दिनैहाय जानुवारिनि 1 तारिख जाहैबाय गोदान बोसोर हाग्रामा ब्रिजनि आइ रिभार फेस्टिभेलाव नुबाय दा गारिया नै जोबनो गैयै गारि अयथासार फैलाखादों आरोना दा नै बेयावनो ओरैबायदि गारि ओमफ्राय आरो गुबुन पार्किंफ्रावबो बिराद बरथिक जानानै दं ओइथिंजाय नायदो हनै साहाथिंजायबो बैथिंजायबो पिकनिक जादों ओमफ्राय बैयावबो अयथासार बुंजोबनानै दंखायो आरोखि ना आं एसे देखायनायसै दिनैहाय 1 तारिख हाग्रामा ब्रिजनि आइ रिभार फेस्टिभेलाव माबायदि जादों ओमफ्राय नै गारिया अयथासार हेब्रे देब्रे गारिफ्रा साबधान सलायखा ओमफ्राय लोङै जायै बारा सालायलाबायनाङा आरोखि गारिया अयथासार हेब्रे देब्रेल'खा गारिया नङाब्ला रिस्कि आरोना प्रग्रामाथ' नैबे गाहायावनो आइ रिभार फेस्टिभेल आं एसे थांनि ओमफ्राय आं जायगायावबो देखायनि सोरखौ लोगो मोनो सोरखौ लोगो मोना गारिखौ बेयाव दोनबाय जोंहा स्कुटिजोंसो फैदों नालाय ओमफ्राय दा एसे बेरायथिंनोसै आरोना नै ओमफ्राय बेरायखानोसै दा एसे मेदामखौ लानानै फैबाय आङो दिनैहाय 1 तारिखआवहाय बेरायनोसै ने आइ रिभाराव बर'निनो आदैमोन मादैमोन बेयावहाय हारिमु दामनानैहाय बेबायदि बिबायनो गोनां जायो आरो बयबो फैसा होलां जा हायो सान्दा आरो अबाव नङा मादै सनाजुलि आमथिखा सनाजुलि बै साहासो ए आंलाय खोलाथिंजायनिसो सानदोंमोन दे गथ'फोर दंना गैयाथाय दा बिदि आरो नै होलांबानो जाबाय दा दिनैसो मिथिबाय आङो मादैमोननि न'खौ आमथिखा सनाजुलि होननानैहाय आरो गोबांखौनो हायाखिसै मादै एसे साहा लोंनो आन्था एसे हरसाबबाय दे ओमफ्राय ओरैहाय हाबलांनोसै आरो दायो जोङो सिङावहाय एन्ट्रि टिकेट काउन्टार नैबेयावहाय एन्ट्रि टिकेट काउन्टार आरो गासैबो टिकेट एन्ट्रि खालामो हाबनाया बेजों हाबो ने औ ओमफ्राय माबाफोर बेरायग्राफोरनिफ्राय टिकेट एन्ट्रि खालामो ने बेसेबांसो लायो टिकेटआ मा आं सोंबाय 20 थाखा लायोनो आरो सासे मानसियाव दा टिकेटखौ लानानै हाबनो हागोन आरो सिङावहाय आं सिङाव हाबलांनि एसे हाबबोलाय थिबाय होनब्ला नोंबो ने माबायदि जायगालाय मोजां दा मा फानदों मा फानाखैलै नै लटारिखौ नायनि फैलाय एसे भिडिअआ गोलावलाबो एसे नायलांदोलाय रायजोफोर दिनै सोरखौ लोगो मोनो रायजोफोर बेफोरो सोरनि सोरनि खाफालाव थांगोनलै नायदो गारिफ्रा ओइ नै जिसिबि माय दंजोबखायो टिकेटआ बेसेबांथाय आं एसे मिथिनानै लानि ओइ किमान टिकेट किमान 100निनो आरो एसे देखायनि ओइ दादा खेला केতিয়া हब मार्च কোন জায়গার হয় একটু খেলাটো ইয়ারের আই রিভারের আই রিভারনি नै ফার্স্ট প্রাইজ কি হব জিসিবি গ্राम्पार जिसिबि दंजोबो नै 100 थाखा टिकेटखौ 100निनो नोंथाङा जिसिबि आरो डाम्पारनि मालिक जागोन नुबाय रायजोफोर नै आइ रिभारनिनो आरो थारबो दं ए नै बिराद दामि गारि दं फुरा दंजोबो आल्ट्राबास दं औ बयबो लानो हागोन आरोखि नै 100निनो दामा दाम 100निनो नोंथाङा जिसिबिनि मालिक जागोन ने डाम्पार जागोन औ सोरनि खाफालाव दं आरोखि दा एसे देखायलांदो नै लाग्राफ्राथ' अयथासार लादों नै मादैया एसे डाम्पारनि मालिक जागोन बायदि साइज नुदों आरोखि स्टेलावहाय दे बेबायदि आरोखि लादोंलाय खिन्थु मानसिफ्रा बेयावथ' सेल्फि पइन्ट जाहैबाय सेल्फि पइन्टनि आदा नै सोर बोरै लादों सेल्फि नै रोजाबगासिनो दंलै रोजाबखावगासिनो ओरै थाङासै फुरा मानसिल'खा नै जेरैबो नै बैयावहाय सिंगार गाखोनानै दं होखावगासिनो आरोना खननाया ओमफ्राय नै ओरैहाय माबा टिकेट लालायनांगौनो माथो एक्सप'आव हाबलाबो
10 थाखा ना माथो जाखो होद बरिया आं सिङाव हाबलांनि मानसिया रायज्लायजालै फाग्लासो माने टिकेट होनो हायाखै आरो स्प'आव जेखौ खायदावबाय आं होस फाग्लासो देन्जार बरथिकबो जायो माथो जेरैबो बुंनानैसो दंजोबो नै एसे नायलाबायनोलां माबा माबि ओंखारदोंदां स्टिलाव ओइ नै ओरैबो नै धामाखाल' दं जागोन ना मायदि जाया दा अयथासार ट्रेना खारदों मानसियानो गैया हनै गाखोआखै नै नागारटोलाबो दा मोनायावसो जागोन इयो माने मोनायावसो अयथासार मोनायावसो जाहैगोन आंथ' मोनायावबो फैनाय जायाखै उन्दैफोर गेलेग्रा बिराद मोजां ओरैहाय गुरानि खेला जाहैबाय नै नानि मानि आरोखि बेयाव फुरानो नै 50 थाखाख्लाय 100 थाखाख्लाय नै गोगोम बे फुरा गुरानि गोजा जाहैबाय नै दाउ खेला मा खेला एभेलेबेल मा गेलेनो गोसो आरो गामसा आर'नाइ मोनो दा 10 थाखाल' ने 10 थाखा दं 20 थाखा दं नै ए बे 20 थाखा नै 10 थाखानिबो दं बे जुथाखौबो मोनो नामा 20 थाखा बियो ए दा मोनजोबगोन आरो बेफोरखौबो नै लागा ए अमा बेदरबो दं माथो एम्फौबो दं एम्फौबो मोनो ने एम्फौआ बेसेबां थाबबा बेसेबां 10 थाखा ए नै ओरैहाय दाउआबो एभेलेबेल नै गोजौआव फुरा नै मोनजोबगोन आरो सालु जादों एसे माबा जादों दा लाब थादों दा एसे मिनिबायसोलै नै ओरैहाय ओरैबायदि नै मोजां खावनानै होगासिनो नै मानसि जाजेनबायलै गेलेनायसो नामा जोंबो दा गेलेगोनलै र' दख'ना बेसेबां मोजां दं 30 थाखा दं बैयाव 50 थाखा हनै बेबायदि आरो बारग'बाय ने आदा सेसखासैलै नै बेसो मोजां जागौ दे अयथासार गोगोमलै बोरमाया नै फाग्लासो नुबाय दा नै अयथासार गोगोम फाग्लासो नै हासुबावबायसो नै बेखौसो जोलैनो दोनहैनो मोननांगौमोन ओइ सागलिथा किमान 2000 नै बेयाव थाबनांगौ इया दुहैबा लायब न 2000 ओइ दा गथा किमानाव दानिसे এটা দুইটা আনতে 46000 46,000 বাহ नै मानैजों 46,000 आरोखि बियो गोगोम फानो ओरैहायथ' दाबा गोजा जाहैबाय नै बे खांख्रायालाय जोंनिनो द्लेदल' दं माबाजोंनो 100 दां ओइ भैया कितना 100 वाह बिदि आरोखि नै दामसिगोन हनै दसेनि उनावनो फुरा बेयावहाय आर्टिस्टफोर गाखोसिगोन सिंगारफोर गाखोसिगोन माने नायफैग्राफ्रा बेयाव फुरा एन्जय खालामनो हासिगोन आरो दायो নতুন বছরটো আদরিম मोनायावहाय मानसियानो बुंजोब्बाय आरोना नै अयथासार बरथिक नै मानसिया थाब्राल' आरो ओमफ्राय नै बैयावहाय आर्टिस्ट गाखोबाय इलिसा बर' मेथाइ खनगासिनो दं आरोना दा जों थांनोसै आरो